फैलाव हामबाय तैयानी सीनी मुंगरावान आंखे उदयपुर डिस्ट्रिक्ट नि ऐसा मेंबर 16 तारीख नि जे सम्पूर्ण क्लाव समस्या बा वालाय सुलाय होननानै बने तैगै आं दाखावनि बुसखांगो अक्थाया थाइनि सागानि बाङै मा फायदा तै राजानि मकल मुक्तिनो नगै बायफ्लेया आं बायनो हर साल थमानि आं दंखा हायनि बाङैनो आं अक्थाया थाइनि सागानि मांखा दाखुराव नरनै थानिबो जों 70-72 बोसोर हाकेदे जों दंलायसिना थामसानि बिसिंगासि जों जाबदागलायसिनि हिसि जिनि मताय जिनि महाराज जिनि बबुराले साय दं बसि अरनिगो 16 तारिखो जे जागो बे आइन खायनिरो जाराय फनाय दायलिया तो नाय बुनायरो निरो भाइनो खासि जाबाय सिदि निरो भगवान सब सिदि जों आसुदु खमाय दंमोनि न निरो खासि ला खलाय राजाले जिनि मतायले खुसि नन ताखौन थानिबा आं तैबो कयनि थांगो टिपिएफ जों नुखा 6-7 बोसोर निरबले बैचाबदाक थांगो ताबदाक नायदे निरबो ताबदाक मान बाताबले तैबो जिनि मानंदी बा मातारबारि एरिया वो मासामांनि तंनायरो निरबो वानसबदी निरबो खासिदी तै हातानि बरफ खारैनि लगेगो बलं के फुई दंनायरो न बरफ खाया सिगली सुगै जिनि जे मातारबारि को मासामांनै खायनायरो न बरनो निरब किफिल रहो मेयादे निरब किफिल रहो दी नगो थलायदी हामारि नालायदी ताखौ दंलायदी निरनो थानिबा आं खायसे कयमुं आमा आं कयमुं रजामानिसि निरब जदिव बरनि सुग्लिबाय किसे मासा ना आंखलायले गन्डगोल ना आंखलायले तिब्रा मथानि जे बरो एरिया को दंनायरो सह्य खालाया होननाय जे जा गन्डगोल फिकलायले तिब्रा मथानि निरब बेननाय निरब वानसौदी टिपिएफनि बरगना आं अरो लुकेलाव हामबाय सिगां पहिलाव आं सिनि मुंग्रनाय आनि बुमुंखलाय चन्द्रभक्त जमातिया मातारबारिनि कायसा मेम्बार अंका आं कायसा लुकुरावनो आं मेसेज रनाय बाहाय हमाले अरो थांनाय 16 डिसेम्बर 2021 अरो खमलुंगो अरो नियो जे उरपाति लाइमानि तोये आं कायसा मेसेज रनि मोसुगो बाहाय हमाले टिपिएफ सं अरो नियो जिनि मातारबारि एरिया वो जे खारै थुई दं फायनाय रनो आं कयो आं कयजागो बाहाय हमाले जानजा नकजा कसां खलायै थुई दंमोनि बांगै ओंके अरो बाहाय ने सासनाय दाबो अरनियो किसा साथाय गलायो बैनियानि फायै अरनियो जिनि मातारबारि एरिया वो सुक्लि खलायै बा दांगा सिस्टि ओम हायके फनांखांखे जोंबोनो टिपिएफ सं जदि फायखायखाय जोंबोनो तिब्रामा थासं बनो जवाब मारनाय जिनि बुबाग्रा हंके नायो थानसानि लामावसि हंके जों थानसाव तवानि बाङै बेलायके जिनि बुबाग्रा साइटआव दङो गेनिरावबो आं कयनायनि रंनो टिपिएफ सनो आं कयनाय जाते थानसाव लामानिबो हिंगानि बाङै आं निरनो कयजागो खेतै अर जे टिपिएफ खाय दंनाय र बरनोबो आं कयजागो नियाव खारै थुवानि बाता करै निराव नवनो कसां खलायै थुई दंदि गे बैनि आंनि बोहायनो फायता थुफायजादि जानजा नवजारो थाङै कसां खलायै थुई दंबाय जादि